न'आव माबोरै थागोन दैयानो बारायगासिनो दैया थांगासिनो दङ न' सिङावबो दै गेस गैया ओंखाम संना जानो सेरेन दैमाया फैनानै बिराद खस्थ' मोननाय जादों। बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बोरिमुरि गामि आरो मासख'वा गामिनि जिथुनाखि माथावरि जिथुनाखि बायफ्लंनाय बे माथावरि बायफ्लंनाय स्पटआव आं दंफैयो दा। बेवहाय दाखालि जिथुनाखि दैया गोबां गिदिर जादोंमोन आरो लोमसाव फैदोंमोन गामिखौ। जों जायनि जाहोनाव बे जायगासिम फैनो हायाखैमोन। दैया दा एसे खमायनायनि थाखाय जोङो बे जायगासिम सौफैनो हादों। आङो असम लाइभ 24 आरो बर' लाइभ 24 नि गेजेरजों दाख्लै आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन आरो दिनैबो आङो जायगायाव फैनानै दिन्थिनो थाखाय आङो नाजादों आरो बेवहाय जोंजों माखासे बे गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव जोंजों फैफानो हादों। सानैसो बिथांमोननिफ्रायबो आङो थोंजोङै मोगा मोगि मोनथिनो नाजागोन आरो आङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। मानो होनोब्ला जिथुनाखि बै सेरें दैमाया बेनिफ्राय फैदों, बेनिफ्राय फैनानै बैयाव दैमा दङ, दै फैनानै बेयाव ओरैजाय दैमाखौ उसिफावनानै माथावरिखौ बायफ्लंनानै जिथुनाखि ओरैजाय गाहायथिं जिथुनाखि दैया बोहैलांदों, बोहैलांनानै बेवहाय माखासे औवा सिं बा माखासे गोजौ जायगाखौबो सौसिलांनानै जिथुनाखि बे दैया बोहैलांनायखौ जों नुनो मोनो आरो बोहैलांनानै माखासे आबाद फोथारजों लोगोसे न' बां लोगोसे माखासे खेथि फोथार आरो बेबायदिनो दैया हाबनानै खहा खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय आदा सासे दङ, आदाया बे समाव जेनाखि स्पटआव दंफैयो आरो जोंबो दंफैयो। दाखालि आरो खोब बेयाव जों फैनो हायामोन, मानो होनोब्ला बे जायगाया दैया थोरोबलायनाय मोनसे जादोंमोन, बे अबस्था जादोंमोन। दिनै बेखौ नुनानै आदाया मा बुंगोन? आं बेखौनो खावलायदो सरकारनिफ्राय एसे फैनानै नायफैयोबा बे दैखौ माबा मोनसे राहा खालामनानै बन्द' खालामनो सुबिदा जागोन नामा। बेखौ जुदि बन्द' खालामना होयोबा होमबाना जों थानो एसे गोजोननाय मोनगोन। बे दैया बन्द' जायागौ माने जों गोजोननाय मोननाय नङा। माने दै न' सिला लोमनाय जालांबाय। बे सेरेन दैमाया फैनानै बिराद खस्थ' मोननाय जादों। बेखौनो माथावरिखौ जुदि सरकारा फैना नायनानै जुदि माबा मोनसे बेब'स्था खालामना होयोबा, दैखौ होथेनाय सुबिदा खालामना होयोबा होमबाना जों एसे राहा मोनगोन। बेखौनो खावलायदों आरो सरकारनिसिम। सेफटि जागोन आरो बेयो जुदि होथेयाब्ला 1 घन्टासो बेयाव अखा हायोब्लानो बे दैया जेनाखि उसिफावनानै हायेन ओनसोलाव थांगोन आरो बेबायदिनो माखासे न'फोराव हाबहैगोन आरो खेथि फोथारखौ बेबायदिनो खहा खालामगोन, नङा होमबा? दा बे बेलायाव जेनाखि जोङो जायगायावनो फैनानै जोङो जायगाखौ नायफैदों। दाखालि जोङो दै देरनायनि थाखाय बेवहाय जोङो फैनो हायाखैमोन। दिनै स्पटआव फैनानै जों नायफैदों आरो दैया दासिमबो खमायनायनि नाम लायाखै। जेनाखि बे सेरेन दैमाया अरुणाचलनिफ्राय बोहैबोयो, अरुणाचलनिफ्राय बोहैबोनानै माखासे हायेन ओनसोलनि माखासे गामिफ्राव बेयो दैया लोमसाव फैयो आरो बेबायदिनो बेहाय माखासे आबाद फोथारखौ जायगा जायगा बालाया फबनानै फल'आ फबनानै बेखौ खहा खालामनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे बेलायाव आबाद फोथाराव जिथुनाखि दैया उसिफावनानै बा बाला फबनानै बे बाला फबनाय जोंनो खहा जानाय, बे खहा जानायखौ दायो सुफुंफिननो थाखाय, मानो होनोबा सिजोनबो गैला, बेनिखायनो बिथांमोना अनसुंथाइ नागिरदों। बे समाव आङो धेमाजि जिल्लानि जिथुनाखि बे बोरिमुरि आरो मासख'वा गामिनि जिथुनाखि गेजेराव थानाय बे सेरेन दैमानि जिथुनाखि माथावरि बायफ्लंनानै बोहैलांनाय बे दैमानि आं साखाथियाव दंफैयो। बेयाव सासे आइजो दं, आइजोनिफ्रायबो आं मिन्थिनो नाजागोन जेनाखि नोंथांमोना दैखौ नुगासिनो दङ आरो दासिमबो दैया खमायनायनि नाम लायाखै, बे बेलायाव मा बुंगोन? आरो नोंथांमोना दायो माबायदि थागासिनो दं न'आव? जोंथ' न'आव माबोरै थागोन दैयानो बारायगासिनो दैया थांगासिनो दङ। जों माबोरै थागोन दा? माखासे आइजो लोगोफोरा गिनानै दैनि आवाजखौ गिनानै फैनो हायाखै। जोङो सारमोनखौ लाबोनानै जायगाखौ देखायो, बिसास खालामा जाहाथे सरकारा नायथों होननानै। जों दासिमबो फुंनिफ्रायनो साहा दै ओंखाम गैया, बिदिनो दङ। न' सिङावबो दै गेस गैया ओंखाम संना जानो। गथ'फ्रा बिदिनो ओंखाम दै जायालासिनो स्कुलाव थांदो। दा नोंथांमोना आबाद फोथाराबो खहा जादों, नङा होमबा? बे आबादाबो जोंना गायनाया खनसे नङा खननै गायदोंमोन, फलक बाला फबजोब्बाय। जों मा जागोन, मा जानानै थांनानै थागोन जोंना फिसाफोरा? माने आबादखौनो मावनानै जाखायोमोन, बेलेग खामानिथ' मावखायामोन? खामानि गैया, जों आबादखौनो मावनानै जायो। माने आबादजोंनो जिउ खुंगासिनो दंमोन आरो जेबो राहा गैया, जों आबाद मावनानै जाग्रासोखा। दा दाखालि जेनाखि दैया बहुद गिदिर जादोंमोन आरो बेवहाय नोंथांमोना बबेयाव थादोंमोन आरो बेसे समाव बे दैया देरनानै आरो दासिम
न'खरनिफ्राय जिथुनाखि दैनि नोंथांमोननि जिथुनाखि सिथ्लायाव थांबा दाबो दै नुनो मोनो दा दैया खमायनायनि नाम लायाखै जुदि माथावरिखौ जुदि बानायना होयाबा दैयाथ' खमायनाय नङा सरकारनि दङ राहा सरकारा जोंखौ राहा लानांगौ थाबनो फैना नायफैनांगौ जोंनि माथावरिखौ होथेना होनांगौ बेनो जोंना प्रब्लेमा आरो हराव दाख्लै दैया अखसमारै देरनानै बेसे हालाय हाफाय जादों मायाव थांगोन मायाव थागोन जि जोम अखसमारै सिजोबनाय खान्था साराय जेबो बुखार जाजोबनाय बेसे दावराव दावसि जादों आरो जोङो गेदेर गोलाव मानसिफ्रा फैनानै लांफैनाय जादों जोंखौ दावराव दावसियाव एसपि स्कुलाव दङैमोन दिनैसो फैदों जों लेसन रिलिफ जानो थांनानै दाबो न'आव थाजानाय जायाखै दाबो थाजानाय जायाखै दैया रानाखै बहुद आइजो महिलाफ्रानो फैनो गियो दैनि आवाजखौ गिनानै फैया आङो बिराद साहस जानानै फैदो बिसोरो फैया खिन्थु देखायाखै महिलाफोर आइजो गैया होनना बुंनो मोननाय नङा सरकारा महिलाफोरा दङ खिन्थु देखायनाय जायाखै समाव देखायगोन महिलाफोरखौ नुनो मोनगोन दा बेवहाय जोंनि 80 नं बिधानसभा बा 80 नं बिधानसभानि MLA जनाय समस्तिनि बिथांखौ मा खावलायहरगोन बिथाङा जोंनो सहाय होनांगौ जोंनि माथावरिखौ आरो बिथाङा नायफैगोन ना नायफैयाखै बिथाङा फैयाखै सानसेबो नायफैयाखै बे समाव बेखौनो बुंनांगोन जोङो बे जेनाखि सेरेन दैमा अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय बे सेरेन दैमानि जिथुनाखि माखासे ओनसोलाव दैया लोमसावनानै माथावरि बायफ्लंनानै लोमसावनाय बे ओनसोलाव जों दंफैयो आरो बे मासख'वा गामि आरो बोरिमुरि गामिनि जिथुनाखि जोङो बे माथावरिनि जिथुनाखि जों साखाथियावनो दङ आरो बे समाव जोङो दैखौ दासिमबो जों खमायनायनि नामखौ जों नुनो मोनाखै आं बे समाव जायगायाव फैनानै ग्राउन्ड रिपर्ट लाफैदों असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 नि खौरांगिरि बिनाराम बसुमतारी गोजोन्थों।